खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नकल डक्टर रबिन चन्द्र नागा रुंसारि जाबाय। गुवाहाटीआव 50 कोटी रांनि सनाजों लोगोसे सासे सुबुं हमदों। सनारियाव लाखिना दोननाय डाम्पाराव सौग्रावना 3 लाइमोननि जिउ खहा। चिरां आरो उदालगुरियाव गान्जा हमदों। गुवाहाटीआव लामानि सैमा खावना लांग्रा सिखाव गेंनि 5 सोद्रोमाखौ हमदों। जरहाटनि हार्डवेयर दखान आरो गुदामाव गिदिर अर नांदों। महाराज प्रिटु फ्लाइअभाराव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। दिग्बैयाव गारि जाब्रबथायजों 3 जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। ब्रै जिथाइनिफ्रायनो आयेन बेरेखायै बेमारि नायबोनाय नकल डाक्टर रबिन चन्द्र नागा रुंसारि जाबाय। दिनै जुडिशियेल कास्टडियाव थानाय समावनो देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो नकल डक्टर रबिन चन्द्र नागा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रबिन नागनि देहाया दिनै फुंबिलियाव हरखाब गाज्रि जादोंमोन आरो जोबथेसालिनि अथ'रिटिया गोख्रैनो रबिनखौ गोब्राब हालोदाव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानाय समावनो जोबथा हां लायो। फुंनि 7:30 रिंगायाव जोबथा हां लादों रबिन चन्द्र नागा। रबिनआ बिखाजों सोमोन्दो थानाय बेमाराव गोग्लैदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि 4 जिथाइ एबा 40 बोसोर सिगांनिफ्रायनो चिरां जिल्लानि धालिगावआव मेडिकेल फसंनानै आयेन बेरेखायै बेमारि नायबोगासिनो दंमोन रबिन चन्द्र नागा। नाथाय आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेसनआ एजाहार होनायनि उनाव 25 जुन खालि काजलगाव पुलिसआ हमदोंमोन नकल डक्टर रबिन चन्द्र नागखौ। रबिन चन्द्र नागा गावखौनो दिल्लीयाव मेडिकेल डिग्री लानाय होननानै गावनि मेडिकेलनि साइन बर्डआव दिन्थिदोंमोन। काजलगाव पुलिसआ रबिनखौ हमनायनि उनाव बिजिरसालियाव हाजिर खालामना क'क्राझार जोबथेसालिनि जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरदोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव जब्द खालामनो हादों कौटि रांनि सना। गुवाहाटी नोगोरमानि खारगुलियाव पुलिसआ जब्द खालामदों गोबांथार बिबांनि सनानि बिस्कुट। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ खारगुलियाव 38 केजि सनानि बिस्कुटफोरखौ जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय सनानि बेसेना खमैबो 50 कोटी रां जागोन होननानैबो आन्दाज खालामनाय जादों। कौटि रांनि सनाजों लोगोसे अक्षय बानसुरे मुंनि सासे सुबुंखौबो हमदों। अक्षय बानसुरेनि न'आ पुनेयाव। मख'नो गोनांदि 38 केजि सनानि बिस्कुटफोरखौ करियार सार्भिसनि जोहै मुम्बाइनिफ्राय गुवाहाटीयाव लाबोनाय जादोंमोन। सनाफोरखौ सासे सुबुंनो होनो फैदोंमोन अक्षयआ। नाथाय मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा लाना पुलिसआ खारगुलिनि लामायाव सिग्रोमनानै जब्द खालामो कौटि रांनि सना। अक्षय बानसुरेनिफ्राय पुलिसआ गंब्रै मबाइल फनखौबो जब्द खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। सनारियाव गिख्रंथाव बाइक जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 लाइमोना जिउ गोमायो। लामा सेराव लाखिना दोननाय डाम्पाराव गोख्रै फैनाय बाइकआ सौग्रावफैनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। सनारिनि थनेखना साहा बागाननि साखाथियावनो थानाय बरहाटआव जादों जाब्रबथाया। रिपर्ट बायदिब्ला 4 लाइमोना गंसे बाइकआवनो अभार स्पिडआव फैनानै लाखिना दोननाय डाम्पाराव सौग्रावफैदोंमोन। बे जाब्रबथायाव 3 लाइमोना जाथाइसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय 3 लाइमोनखौ गौरब टुडु, सुरज भुमिज आरो याकुब तपन होननानै सिनायथिनो हानाय जादों। गुबुन सासे लाइमोनाबो गोब्राब जोखोम जायो आरो बै लाइमोनखौ साबसिन फाहामथायनि थाखाय गोख्रैनो डिब्रुगड़आव दैथायहरनाय जायो। बबेखानि जोखोम जानाय लाइमोननि हालोदाबो जोबोर गोब्राब होननानै सुलुङाव मिथिहोदों। चिरां आरो उदालगुरि जिल्लायाव पुलिसआ हमनो हादों गोबांथार बिबांनि गान्जा। मिथिनो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि फांनामारि बाजाराव पुलिसआ नाका चेकिं खालामनायाव 2.519 केजि गान्जा जब्द खालामदों। लोगोसे साइफुल हुसेन मुंनि सासे सुबुंखौ हमदों। साइफुल हुसेना गंसे बाइकजों स्रोदै लाबोखुमादोंमोन गान्जानि थफ्लाखौ। पुलिसआ साइफुलखौ हमनायजों लोगोसे बाइक आरो बिनि मबाइल फनखौबो जब्द खालामदों। गुबुन फारसे उदालगुरि जिल्लायाव गोबांथार बिबांनि गान्जा जब्द खालामनो हानाय खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि अरां पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा लाना नाका चेकिं खालामनायाव 33.870 केजि गान्जाखौ हमनो हायो। AS01 BJ 4584 नम्बरनि हन्डा MS कारनिफ्राय बोखांनो हादों 33.870 केजि गान्जानि थफ्लाफोरखौ। गुवाहाटी पुलिसआ सोहोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय लामानि सैमाफोरखौ खावना फालांगि खालामग्रा हान्जानि 5 सुबुंफोरखौ हमनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला खावना लांनाय सैमाफोरखौ आसामनि बाहेरा गुबुन ओनसोलाव बेदरनि थाखाय फालांगि खालामोमोन। बबेखानि बशिष्ट पुलिसआ थानानि केस नं 223/2026 नि जुनै नायबिजिरनायनि उनाव कार्बि आंलंआव सिग्रोमनायनि गेजेरजों बे जाथाया आबुङै सोराङाव फैदों। पुलिसनि बायदिब्ला माखासे सप्तानिफ्रायनो गुवाहाटीनि दाब दाब जायगानिफ्राय सैमाखौ खावना लांनायनि थाखाय ओनसोलाव गिखांनाय आरो दावराव दावसि सोमजिदोंमोन। हमजानाय दायनिगिरिफोरखौ 4 हौवा आरो सासे आइजो होननानै मिथिनो हादों। बिसोरनि सिनायथिया फारियै रंसिना रंहां, बिष्णु रंपि, मुनु रंपि, वाइसं तेरन आरो मार्सि टक्किपि।
सिग्रोमनाय समाव पुलिसा बिसोरनिफ्राय फालांगि खालामनायाव बाहायग्रा गंसे हुन्डाइ ग्रेन्ड i10 नियस आरो गंसे मारुति सुजुकी ग्रेन्ड भिटारा गारि आरो गंबा मबाइल जब्द खालामनो हायो। बे हाबायाव पुलिसा नायबिजिरनायजों लोगोसे बिसोरनि हादर गेजेरारि नेटवर्कनि बागै आबुङै मिथिनो आरो गुबुन सोद्रोमाफोरखौ सिनायथिनो नायबिजिरनायखौ जागायो। जरहाट जिल्लायाव थानाय सिनेमा सदर तिनालि ओनसोलनि गंसे हार्डवेर दखान आरो गुदामाव गिदिर अर नांनायनि जाहोनाव खमैबो 4 कौटि बेसेननि सम्पथिफोर सिलिंखार जायो। रिपर्ट बायदिब्ला मोब्लिब शक नांनायनि जाहोनाव दखानाव अरा नांनो हागौ होननानै सन्देह खालामदों। सिलिंखार जानाय दखान आरो गुदामफोराव गोबां बिबांनि र' मेटेरियेलफोर दंमोन। खाफाल मोजांदि बे जाथायाव सासेबो सुबुङा जिउ खहा जायाखै। जायगानि थागिबिफोरा दाबि खालामनाय बायदिब्ला फायार आरो इमार्जेन्सि सार्भिस हान्जाया गोबाव समनि उनाव सहैनायनि जाहोनाव दखानाव अरा आबुङै साग्लोबबायमोन। थागिरिफोरा बेखौबो दाबि खालामबावदों दि गिबि समाव गंसेल' फायार ब्रिगेड गारिया जाथायथिलियाव नुजाथिहैना अरखौ दबथायनो नाजादोंमोनब्लाबो गोब्राब जादोंमोन। बबेखानि सिबिथायनि आंखालनि जाहोनाव जरहाटनि थागिरिफोरा बिफानखौ दुसिदों। दासान्दि पुलिसा अर नांनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। गुवाहाटी चानमारिनि महाराज प्रिटु फ्लाइअभाराव हरनि समाव बाइक आरो स्कुटिनि लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा जिउ गोमायो। रिपर्ट बायदिब्ला अखा हानायनि समाव फ्लाइअभारा रिमोनला जानायनि जाहोनाव सिगां समफोराव गोबां जाब्रबथायजों मोगा-मोगि जाबोखांनाय आरो अखा बोथोरनि समाव लामाया गिख्रंथाव जाना थानायनि थाखाय खैफोदआ बारासिन जाना थायो होननानै जायगानि थागिरिफोरा फोरमायो। जाब्रबथायनि समाव जिउ गोमानाय सुबुंखौ नुनमाथिनि थागिरि परिमल मेथि होननानै सिनायथिदों। बे जाथायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा फिन खेबसेबाव फ्लाइअभाराव अखा बोथोरनि समाव रैखाथिखौ लानानै जिंगा सिखांदों। बे समाव पुलिसा जाथायनि सायाव नोजोर होनायजों लोगोसे नायबिजिरनायनि मोन्दांथिखौ नेनानै दं। दिग्बैनि साखाथियाव थानाय बगापानी आरो थिग्रायनि गेजेरनि NH38 आव गंसे गारिया साखाथिनि बिफाङाव सौग्रावहैनायनि जाहोनाव नखरसेनिनो 3 सोद्रोमाफोरा जोखोम जायो। मिथिनो हानाय बादिब्ला डिब्रुगड़निफ्राय दिग्बैयाव थानाय गावसोरनि न' फारसे समबारखालि थांबाय थानाय समाव जाब्रबथाया जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ सुधीर पाल, बिनि बिसि उमा पाल आरो बिनि फिसाजो स्मिता पाल होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला जाब्रबथायजों बिसोरनि सानैया गोब्राब हालोदाव दं। जोखोम जानाय गासैबो सुबुंफोरखौ दिग्बै सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो गोब्राब हालोदनि थाखाय बिसोरखौ फिन डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरफिननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।